गोरोन्थिमोन आं मा पाप मावदोंमोन मादैया आंखौ मानो बेफोरबायदि हौवाफोरनो फानहरनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामनानै होखो बियो दिनै बे मादैनि थाखायनो आंहा ना हस्टेलाव थानो जायगा दंबावो ना न'आव थानो जायगा दंबावो जेरावबो लाजि फोनांजासै बबे मुलुगाव थांनानै थाहैबावगोन आङो आयु दाखालबावै हौवाजों खारबाय होननानै माथो दावराव जासोदोंमोन होमबाबो लाजिबावाखैसो माथो बिलाय आयु इसा गिदिर लासिंसिं जानानै थांबाय होमबाबो माथो नोंलाय लाजिबावाखै दाबो देलाय मालाय बेग लालायनानै बहा थांलाय फैलाय जागासिनो नंमारगौहाय दानि सिख्लाफोरा सोरजोंबा खनसे खारफ्राबाथाय लाजिनोनो रोंखाया खनले खारफ्रामबायसो थायोदां दाबा सोरजों खारदोंमोन लाखिजायासै औ नंगौ आं खारफ्रामदोंमोन नाथाय आंनि गोसोजों खारदोंमोन ना सोरजोंबा फाव फान्दायनानै हरजादोंमोन बेखौथ' नोंसोरो मिथिया जेरैबादि आं खारबायानोमोन अब्लाबो नोंसोरो लामा सामा नुबानो आंखौ बिदि बुंनांगौ आरो नै नोंनि जायगायाव मोनब्ला आङो मा लांखायावनो फास नांनानै थैसिगौमोन फास नांनो हायाब्ला दैयाव बाज्रुमनानैबाबो थैथारसिगौमोन आङो आयु दानि सिख्लाफ्रा लाजिनोनो रोंथाराहाय खोनासंलाय आं दाय मावदों होननानै आंखौ लामा सामा नुब्लानो दे बिदि बुंनांगौ बे नङाथ' आं बबेनिफ्राय फैदों बा बहा थांनो नागिरदों बा आंनि मुडा मोजां नंगौना नङा आं मा कन्डिसनाव दङ बेखौथ' नोंसोर एसे बुजिनो नांगौना आरो थैनो मा बदनाम जादों होननानैनो आं थैनो नांगौमोन नामा औ नों बायदिमोनब्ला आङो मा लांखायावनो थैसिगौमोन मानसिनि जिउआव सानसे नङा सानसे खैफोद आफोद जेंना समस्याफोरा फैखायो बिदि होननानै मानसिया लाजिनानै थैबा जाया आं थैनानै थाङोब्ला आंनि गोसोम दागा गोमागौमोन आंबो थैनो गोसो जादोंमोन गोसो हमथानो हायैयाव आंबो थैनो ओंखारदोंमोन नाथाय आं थैनानै थांब्लाबोथ' जानाय नङाना मानोना आंखौ अनग्रा आंखौ मोजां मोनग्रा आंनि मामा बाबायानोथ' दङ आरो बेबो आं हारसिं गावनि लाइफखौ जानानै लायाखै गुबुननि फान्दायनायावसो अब्ला गुबुननि फान्दायनायखौ लानानै आं मानो थैनो आं जेना जेसेबांखि खैफोद सफैदों आंनि जिउआव बेफोरखौ सौसिनानै आं सानसे मानसि गिदिरसो जानानै खिन्थिगोन जेसेबांखि गोदै साना मानो जेसेबांखि बुङा मानो नोंनि गोसोम दागोआ दागो जाखाबाय नोंलाय बहाथो मोजां सेंग्रा मोनबावनो सोरबा बालन्दा हौवाखौसो मोनगोन आरो नोंलाय जाबायसै दे आं बालन्दा हौवाखौ मोनो ना आं बुरि गयो बे आंनि खाफालनिसै आंनि खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जागोन आंखौ बारा लाजि फोनांबाय थानो नांला आं दासो देरफुनाय आंनि गोसो गोरबोआ गोरलै नोंसोरो जुदि बुजिनो गोरोंमोनब्लाना नोंसोरो आंखौ बुजायगौसोमोन बानजायगौसोमोन दे मारै नों बहा थांनो नागिरदों थांदो आंबो नै दासो हस्टेलनिफ्राय फैदों हस्टेलावबो नोंसोरबायदि मानसिफोरानो आंखौ गोबां लाजि फोनाङो हस्टेलाव आं मोखां दिन्थिनो हायैनि आं फैबाय दा गामियावबो जुदि नोंसोर आंखौ बिदि लाजि फोनाङोब्लाथ' आं थैनानैनो थांमारनांगोन ना नोंहा बुंजानायनि आखल जाबाय नालाय बेनिखायनोसो बुंदों दा दे गाज्रि दाबोनसै थांदो आं सानोमोन गोबाव जाबाय गामिनि मानसिफोरा आंनि बे खोथाखौ बावगारबाय गैयाथ' बावगाराखै बिदिब्ला आं थांना थानाया गोब्राब जामारबाय आंनि नखरा आंनि बिमा बिफाया आंखौ लानानैसो संसार आंखौ लानानै बिसोरनि सिमां आंखौ लानानै बिसोरहा गोजोननाय आं थैनानै थांब्लाबोथ' आंनि मामा बाबाया मा जागोन
थैनो सानब्लाबोथ' हाला दा। ओइ बिहामजो, हो? नों जोंहा अलम्बारनि थाखाय माबाफोर गोदान खोथा सानबाय बायदों नामा? मा गोदान खोथायै? माबाफोर खोनादों नामा अलम्बारनि सोमोन्दै? नङा, जोंहा बाबानि थाखाय सोरबाफोर मोजां एसे बैसो जानानै थागोमानाय हिनजावफोर मोनोब्ला लाबोना होफैनो होननानै सानबायमोन आङो। नों मा बुङो? माबायै, जों बेनि सोमोन्दै रायलायनोब्लाबो माबा मोनसे खालामनोब्लाबो जोङो अलम्बारजोंनो मोजां रायलायग्रोनांगोन। बेसेरा सिगां जों बेजोंनो गोदोनासे खखाबसे सैबोखानांबाय। दा बेबा हिनजाव लाफिनगोन ना लाफिना, ना नङाबा मालाय गावनि गोसो बायदि लागोनदां, गावहा सोरखौबाफोर नायनानै दोनखादोंदां। बिनियाव जोङो सोंग्रोआलासे बिजों रायलायालासे जों मावनाया मोजां जानाय नङादां आयै। मानो होनोब्ला बियो गाज्रि आखलनि हिनजावनि थाखायनोथ' फाथैलाय बेसेलायबाय। आरो दाबो जुदि बिदिनो जाबावोब्ला मा जागोन? बिजों रायलायग्रोनायानो मोजां जागोन। औ सोरांस्रि, नों थिगखौनो बुंदों। आयै, जोमैखौबो सानसे समाव नोंनो नायनानै आंनो होफैदोंमोन आरो आंबो नोंसोरनि खोथाखौ नेवसियालासे नोंसोर होफैनाय बायदिनो लाबाय। नाथाय बेबो थिग नङामोन। बेनिखायनो बे बाराव जुदि आं हाबा खालामफिननांगौब्लाबो आंनि गोसो बायदिसो जागोन। नोंसोरनि फसायनाय बायदि नङा, नोंसोरनि नायनाय बायदि नङा। दे आफा, बिदिब्लालाय नोंनो नोंनि फसायनाय बायदि लाबोदो। मानोना नोंसोर संसार जागोनथ'। सिगां आं होफैनायाथ' गाज्रि जाबाय, दा नोंनि हामजा जानाय बायदिखौनो लाबोदो दे। खोनासंलाय अलम्बार, नायै हयै ला, सिगांनि बायदि जेन आरो जाबावा। नोंखौबो बुजिनो गोरों आरो लोगोसे गावनि बिहाव बिखुनजो जाहोनो गोनांखौ सिबिनो गोरों, न'खरनि गासैबो मानसिजोंनो अनलायना थानो गोरोंखौसो लाबो, जाहाथे जों बयबो न'खर गंसेयावनो थैस' थांस' संसार जालांनो हानाय बायदि दे। औ, नोंसोर गासैजोंबो मिलायना थानो हानाय, बिनिखायनो आं मोजांखौनो बासिखाबाय। मा? बिनो बासिखाबावबायानो? सोर बियो? अबेनि? सोर अबेनि बेखौ आंबो मिथियालै दाबो। माने नोंसोरजों मिलायना जानो हानाय बायदिब्लाथ' बर' हिनजावा जानाय नङाना। आं बेनिखायनो बेलेग हारिसो नागिरबाय। बेलेग हारि? औ, बेलेग हारि। आं बर' हिनजाव लाला आरो आं बर' हिनजावजों संसार जानो हाला। बेनिखायनो आङो नेपालि नङाबा असमिया बिसोर हारिनि गेजेरावसो लाबोसिगोन। आरो नोंसोर जेबो बुंनो मोना। आंसो संसार जागोन, आंनि गोसो बायदि आं नायनानै लाबोगोन। दालाय माथो साबसिनखौनो बासिना लाखाबाय नोंलाय आफा? मोजांसिन हिनजावखौनो बासिखाबाय दा नोंलाय? माथो बुंबावनो जोंलाय? बा अलम्बार, बर' सिख्लाफ्रानो जोबखोना माखो संसाराव? नोंनि मेलेमालाय गोदोबाय ना माथो? नों गावनि हारि बर' हारिजोंनो, बर'नि थैनि मानसिजोंनो नोङो गोरोबनो हायाखै, संसार जानो हायाखै, सामलायनो हायाखै, आरो गुबुन हारिनि मानसि? नोंसोरो जेखि बुङा मानो, जेखि खालामा मानो खालामबाय था, नाथाय बे बाराव आंनि गोसो बायदिसो जागोन। आं जायखौनो लागोन बेखौनो नोंसोरबो मानिनो नांगोन। आरो गोनां जायोब्ला बे न'खरनिफ्रायबो ओंखारलांगोन। थेवबो आं बर' हिनजाव लाला। मानसिखौनो नायनोसो हाला आङो। मा बुंफ्लांखो होननानै सोबागौमोन आङो। मानोबासो फाथैलाय बिसिना होफ्लांबाय बायदि मोनबाय आङो। दालाय हामबाय दा, साबसिन हामसिन हिनजावखौनो बासिना लाखाबाय दा। आयै, सिन्था गैला, साबसिन हामसिन बिहामजोखौनो लाबोना होफैखासिगोन नोंनो दा। लाबोथोंलाय, माबायदि हारसा हिनजाव लाबोयो बियो, लाबोथों। सोगोन बिमाया न'आव, लाबोथों। मालायखौलाय मा गाज्रि होननानै बुंनो? गावनि फिसाफ्रानो गाज्रि, गावनि फिसाफ्रा गाज्रिखायनो बिहामजोआबो बिदि जानो मोनदों। मालायखौलाय मा होननानै बुंनो? मोजां जाथों होननानै हनै सिगांनिखौ फाथैलाय बेसे होबाय, दा आरो बांसिनसो फेजालि मानसिखौसो बासिना लानो नागिरबावबाय, थैनो रोङैफोरा। हस्टेलावबो थानो हाला आङो। हस्टेलाव थाब्लाबो आंखौ मानसिफोरा गासैबो लाजिफोनाङोसै। आरो न'आव फैब्लाबो हनै माथो लामा ससेयावबो ओंखारथेनोनो हाया। बबे गोहोजों थांनानै थाबावगोन आं? मामा आरो बाबा, नोंसोरो आंखौ निमाहा होदो। आं नोंसोरखौ नागारलांजोबनोसै। मामा,
आंखौबो आंखौनि मादो आंहा गोहो गैला मानसिफोरजों मुगै जानाय मानसिफोरजों ठाट्टा खालामजानाय आं सहायनो हाला मामा आबै आबौ बाबा आं थांनोसै माब्ला सिरि सिरि फैना थाफैखो बेलाय मामा इसा ओइ मामा माला फैया हस्टेलनिफ्रायलाय ओमफ्राय फैदों बिदिनो सिङाव सिरि माखौथो गाबबाय थाखो नोंलाय मा जादों मामा आंहा जेरावबो फरायनो जायगा गैला मा जाखो सोर मा बुंदों नोंखौ मामा आंखौ बुंग्रा हिसाब गैला आं हस्टेलाव गासैबो लोगोफोरानो आंखौ हौवा लाना खारफ्रामनाय मानसियानो लासिंसिं लेखा फरायनो फैबावदों होननाय गासैबो बुङोसै गासैबो लासि फोनाङोसै आंखौ मामा बिदिब्ला आङो बबे गोसोखौ लानानै बबे गोहो बोलोखौ लानानै फरायबावनो देलाय बेनिखायनो आङो जि जोम गासैखौबो लानानै फैफिनबाय मामा आं हस्टेलाव थाला आरो फरायलाबो आयै जा मा जाबावगोन दानियालाय मा जाबावगोन मामा दानिया अब्लाबो मामा नों लाजिनांला नों गोसोखौ आरो गोरा खालामबाव नों फरायनो नांथारगोन ओहो मामा आं फरायला आं लाजिबाय आं गासिबो जि जोमखौनो लाना फैखाबाय आं फरायनायखौनो नागारनोसै मामा दानि मुगाया बादायलायनाय मुगा नों लेखा फरायाब्ला जाम्बि जानानै थागोन माथो मामा दानि जुगाव लेखा फरायाब्ला मानसियानो नंला मालाया जेखि बुङा बुंबाय थाथों नों बेफोरखौ खोमाखौनो होनो नाङा आरो खोनासंलाय दाथ' मालायनि फान्दायनायावनो नोंनि लाइफआ बरबाद जाखाबाय मामा नों दायो बिदिसो साननांगौ आं आंनि आथिङाव गसंना थानो हानाय आं मानसि जागोन होननानै नङाब्ला देनां नोंखौ गुबुना बिहामजो लांब्लाबो नोंखौ नासयगोन नोंखौ लामा ससेयाव नागारनोबो हागौ अब्ला बै समाव नोङो आलाय सिलाय जानाङै बायदि नोंनि आथिङाव गसंनानै नों थांना थानो हानाय बायदि नों लामा खालामनानै लाय मालाया जेखि बुङा बुंबाय थाथों नङा मामा आं फरायनो हाला आंहा फरायनो जायगा गैला आं जेनबाय मामा आं थांना थानो गोसो गैला मामा नोंसोर आंखौ निमाहा होदो आं मोनसेल' राहा लामा नागिरबाय मामा आं थैनोसै थोद जाम्बि हामगौ नामा बिदि बुंनो नोंनि मामा आं नोंखौ लानानै जोंनि संसार नोंखौ लानानै जोंनि न'खर मामा नों थैब्ला जों सोरनि महरखौ नायनानै थांनानै थानो हो हामा मामा बिदि बुंनो हामा आंनि बिखाया गावो थौनाय थौसिगोन नों बिदि हारसिं थाबाय थानायखायनोथ' नों बायदि बायदि सानफ्लांदों मानसिनि जिउआव माबा मोनसे खैफोद जायोब्ला मालाबाबो हारसिं दाथा बांसिन नार्भास जायो गोसोआ अथि मामा थौ आबैमोनजों थांलाय थौलाय दानो नोंनि बेफोर बेखार टेनसनफोरा गोजान जागोन फै आबैमोनजों फै सना नों जेबो जिंगा दासै आं जोमैखौ फाथैलाय बिसिलायखाबाय दा आरो साननैसोनि उनावनो आं नोंखौ हिन्जाव गोदान महरै साजायनानै लानानै फैगासिनो नों खालि साननैसोल' नेथ'बावदो दे सना मानो गिदों नोंलाय आं नोंखौ बुवाथ' औ जोमै आंजों खनथाम खनब्रैसो बुजाबाय बुजानाय नङामोन बेबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनोसो बुजादों ओहो सना आरो नोंथ' जोमै बायदि नङाना नोंथ' गियानिसोना आं नोंखौ बुवा माब्लाबाबो बुवा सना आं नोंखौ ओरैबायदि अनगोन जोमैखौ माब्लाबाबो अनफेरै ओरैबायदि अनगोन आं नोंखौ औ सना आइ लाभ इउ सना आं नोंखौ थाबैनो जुलि लाथारसिगोन नोंखौ जुलि लानोनो आं जोमैखौ थाबैनो फाथैलाय बिसिबाय औ दे सना दे जागोन दे बिदिबा सना दोनथ'नोसै दे सना आइ लाभ इउ गुबुनखौ लानो हाया नों मानो मालायजों माइन मारिदों
बिदि जानो हाया मा खुदुमा मा बुंबाय थादोंमोन नोंलाय माबादो दे आं गाज्रि सिमां नुदों अलंबारा सोरबा हिन्जाव मानसिजों जा लाइन मारिदों बियो ना सोरबा हिन्जाव मानसिखौ आरो हाबा खालामनो नागिरदों जा खुदुं हरदों मबाइलाव आं बिदि सिमां नुदों थोद फाग्लि सिमाङावलाय अनेक नुयो सिमांनि खोथाखौ लानानैनो बिदि दुखु जायो नामा आरो नोंसोरलाय फाथैलाय बिसिलायखाबाय माथो दा बेखौलाय मानोथो नांबावगौ नोङोलाय जायखि जायखि लाइन मारिया जायखि जायखि खालामबाय थाथोंसै आरो नोंहालाय मानोथो बाव दे जाम्बिथां माथां सिमांनि खोथाखौ लानानै बिदि जिंगासियो नामा फैदो फिसालाया बाजानो लुबैदों आंनिया जागाबगासिनो फैदो बाफैदो औ दे थांगासिनो र' आं एसे मोखां सुस्र'फैनि दे औ दे गोख्रै दे माबा फिसाबानो बखालि थाफैनायानो उन्दुनासो थाबाय थायो लाखिजानाय नङाहाय बिदिबा